खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीव बसुमतारी बिटिसिनि चिरां आरो कक्राझार जिल्लायाव साननैनिफ्रायनो जा इन्टारनेटनि सिबिथाय बे सिबिथाया बन्द जानानै दङ आरो गुबुन फारसेथिं मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होबाय आरो गोबां चिरां आरो कक्राझार जिल्लानिफ्राय उथ्रिसार जादों आरो बे समाव जा चिरां आरो कक्राझाराव इन्टारनेटनि जा सिबिथाय बे सिबिथाया बन्द जानायजों लोगोसे गोबां मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेनि जेंनाजों मोगा-मोगि जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। मानो होनना बुङोब्ला दायो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरा एडमिशन खालामनायनि सम जाबाय आरो बे सम जानाय बा एडमिशन एबा मुं थिसननो थाखाय आथिखालनि जा फरायसालियाव एबा कलेजाव मुं थिसननाय बे मुं थिसननायखौ अनलाइननि गेजेरजों गावबा गाव लैपटप आरो मबाइलनि गेजेरजों खालामो। नाथाय दिनैनि समाव दुखु गोनां बाथ्रा जा रुनिखाता फरेस्ट मावख'आव जानाय जा चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता फरेस्ट मावख'आव जा दुंहाव थासारि जानाय बे दुंहाव थासारिनि थाखाय चिरां आरो कक्राझार जिल्लायाव दायो इन्टारनेटखौ दानना होनाय जादों। नाथाय बे दानना होनाय एबा सिबिथायनि जा बन्द बे सिबिथाय बन्द खालामनायाव एबा अनलाइन खालामनो हायैनि थाखाय गोबां मेट्रिक आनजाद उथ्रिनानै थानाय फरायसाफोरनि थाखाय गोबां बे समाव मोगा-मोगि जानो गोनां जादों। जेराव गोबां फरायसाफोरा एबा गासैबो फरायसाफोरानो आथिखालाव अनलाइननि गेजेरजोंसो मुं थिसननांगौ जायो फरायसालि एबा कलेजफोराव। नाथाय चिरां आरो कक्राझारनि गोबां फरायसाफोरा दिनैनि समाव इन्टारनेट गैयैनि थाखाय गाव गावनि मबाइल आरो लैपटपनि गेजेरजों मुं थिसन्नो एबा मुं फारिलाइ थिसन्नो थाखाय हायाखै। बे समाव चिरां कक्राझाराव गोदानै मेट्रिक उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय इन्टारनेट गैयैनि जेंनाजों गोबां मोगा-मोगि जानो गोनां जादों। बे समाव अनलाइननि गेजेरजों मुं थिसन्नो हायाखै, जेबो खामानि मावनो हायाखै गोबां फरायसाफोरा, गोबां लाइमोनफ्रा। दिनैनि समाव बिटिसि सरकारा बेखौ नोजोर होदोंना होआखै, जेराव गोबां बिटिसि सरकारनि दैदेनगिरिफ्रा बिटिसि ओनसोलनि फरायसाफोरनि थाखाय गोबां बाथ्रा बुंबोदोंमोन। नाथाय दिनैनि समाव जा मेट्रिक आनजाद उथ्रिनानै फरायसालिफोराव एबा कलेजफोराव मुं थिसननायाव गोबां चिरां आरो कक्राझारनि फरायसाफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बिटिसि सरकारा बिनि सायाव मा राहा लागोन, बेनि सायाव मा बाथ्रा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन।